दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि मावफुं मेल बेयो थेलामारा दख'रायाव थानाय सिपुरिया गुदि फरायसालियाव बे जादोंमोन। बे मावफुं मेलनि गेजेरजों गुबैयै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो थामहिनबा गल्डेन जुबिलि सेलेब्रेसन आरो जोंनि सनितपुर जिल्लानिनो 50 बोसोरसोला जथुम्मा बेखौ माबोरैहाय खुंनांगौ आरो बिनि तारिख बेखौ जोङो थि खालामनाय जादोंमोन। दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों थि खालामनो हाबाय जोंनि बे गल्डेन जुबिलिखौ फैगौ डिसेम्बर दाननि 2022 मायथाइनिनो 14, 15 आरो 16 डिसेम्बर बेखौ जोङो थि खालामना लानो हानाय जाबाय। दाख्लै 18 सेप्तेम्बराव जोङो बानजाय आफादखौ दाफुंना होनाय जादोंमोन। तारिखखौ थि खालामथ'नाय जायाखैमोन। बानजाय आफादनि आफादगिरि रमेन खेरखातारि आरो गाहाय लेंथुमगिरि कैलास मोसाहारि बिथांमोनखौ बिबान होनानै दाख्लै बावै 18 तारिखआव जोङो मावफुं मेलखौ बानजाय आफादखौ जोङो दाफुंनानै लानाय जाबाय। आं दिनै फोरमायनानै बेखौनो गोजोननाय मोनबाय जाहाथे जोंनि बे गल्डेन जुबिलियाव रायजो राजा बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। बयनिबो फिजिकेलि मेन्टेलि आरो फाइनान्सियेलि मदद होनायजों जोंनि बे गल्डेन जुबिलिखौ जाफुंसार जागोन होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय। थावनिखौ जोङो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो लानाय जादों। गल्डेन जुबिलिजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना मा गोसो बोनो हाथाव हाबाफारिफोर लाफादों नामा? गल्डेन जुबिलि होननानै बुङोब्ला जिहेथु सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्राय फैयै फैयै दिनै 50 बोसोर जाफैबाय। दा बे 50 बोसोर गोलाव समाव जोंनि सनितपुर जिल्लायाव गोबां बिबानगिरिफ्रा बिबान लाबोबाय। सोरबा थांनानै दङ, सोरबा रुंसारि जालांबाय। जायफोरा थांनानै दङ बिथांमोनखौ जोङो लिंहरजोबनानै जोङो जि हायो जोङो बिथांमोनखौ जों आर'नाइजों आरो ममेन्ट' होनानै बिथांमोनखौ जोङो बरायनो सानदों। आरो बिथांमोनखौ जों लोगो मोननाय मोनसे बिथांमोननि बारग' दैदेनगिरिफोरनि मोनसे जोङो सावरायमेल बेबायदि जोङो हाबाफारि लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जों गुबुन गुबुन हाबाफारि जोङो थि खालामनाय जादों। बेखौ जोङो उननि समाव जों फारि फारि फोरमायलांगोन। जों बेखौनो फोरमायबाय जाहाथे बारग' दैदेनगिरि नोंथांमोनहा आं दिनै बे मिडियानि गेजेरजों खावलायनो नागिरदों जाहाथे जोंनि खावलायनाय बायदि नोंथांमोना जोंनि दा सोलिबाय थानाय बिबानगिरिफोरनि खावलायनायखौ नाजावनानै जाहाथे जोंनि बरनायखौ नाजावफैयो आं खावलायनाय जाबाय। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।